बे गामिनि गासै मानगोनां गेदेमा नोंथांमोन लोगोसेनो बेयाव फैनो हानाय बिथांजों लोगोसे जोंहा दैदेनगिरिसिम आरो गासै न'खरनि बाय बाहागिफोरना रायजो राजा बुंनो गोनां गोबां दङब्लाबो बुंनो थाखाय जेबो सुखु फैयाखै। जों बयबो मिथिगौ बे जाय बिथांनि सेराव जों दङ सेंग्रा बैसोआवनो बिथांखौ जोङो खोमानानै लानो गोनां जाबाय। बिथाङा गोलाव समनिफ्राय एसे नङा एसे माबा मोनसे देहायारि जेंनायाव गोलैनानै दङमोन जों बयबो मिथिगौ। बेखौ नेवसिनानैब्लाबो फाहामथाय लानायजों लोगोसे गासै जिखिनि समाज आरो हारिमु गुबैयै हारिमु बिथिङाव दानाय लुनाय बिथिङाव मोसानाय मुसुरनाय बिथिङाव बिथाङा मेंनो रोङाजासे हाबा मावदों। खोब सम्भब गावनि देहानि इसिङारि जेंनाखौ बिथाङा मोनदांदोंमोनब्लाबो